Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दं. So दिनै जोङो रुमाव थांनो नागिरदों. So थालिर थफ्ला सब बनजोबना लाबाय, नानियाबो जों थांफागोन. सुटकिया बङाइगावनि नानिया मिया फैफानाया जोंदो बेबो जोंदो थांफागोन दायो रङियाव. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. So थ' बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. सा बाबुआ जोंथ' थांफायोमोननो गाबोनो स्कुल खुला नायनिखायनो थांनो मोनला. नों बेसे क्लास मोनखो दा बाबु? 4. गाबोन गादान क्लास जागोन नायनिखायनो थांनाय जानाय नंला. जेबो नङा, जों नोंखौ लांफैगोन दे, बन्द'आव लांफैगोन दे. थांसै दे, फै जों इउलागै नाय फै. इयालागै फै. थांबा बाय बाय बुं. बुगादो बाबु. थांसै दे थादै. हाँ थादो तो ये हमारे साथ जाएगा. चलो नोंनो बाबु नोंसा बिदिया बिफाङा होखानाय नङा जा. ओइ बाबुनो होखाबाय, एक्सट्रा होखाबाय. फै फै चुटकी थांसै दे, थादो दे था. जोंनिया इनै गान्दु सान्दु लाजोब्बाय. न'निफ्राय लाबोखायाखैमोन नामा? न'नि उजाननिफ्राय लाबोखादोंमोन ना. इनि ब्लेंकेट सुनो लाबोनायखौबो लाखाबाय. थांखानोसै नानि एसे ज'दो ज'. आबै खुलुमनो खुलुमदे खनसे. आदायाबो जोंनो थांफागोन. सुमिना आदाया मालाय फैसायानो फैसा जाबाय. फैसा हा इनिखौसो हरद'. काम गैया. माला हरा नोंलाय? नङा इसे हरदो, इनियावसो दंमोन. दे था ज' नों सिगाङाव ज' थांसै. भगबान जों खानैनि नानिनि दा आंनिदो बर्डार जाबाय. नानि माहाखौ नुलायनि बर्डार जाबाय. बेखौनोथ' गथ'आ हाबसो गाबबाय थादों. रामां जाबाय दे. जागोन दे. गान्दुखौ नानि माबायाव ला, बोख्लायनानै जानजियाव ला, माने ला सावला. आयु बेखौ एवदों. ओंखायथ' थांनो नागिरदोंमोन, आंबो थांगोन दे आदा होननानै. नङा नोंनि जानजियाव लाफैलै. ओरै बे गंसे थाथोंसै. थांसै. काम गैया दुगैनायनि मानसियानो मा थादो नाया बिदि. बाय बाय. थां उनाव थांनो हागोन दे. गरम बन्द लाबोथिंगोन दे नोंसोरखो. गरम बन्द लाबोथिंगोन दे. थाय था गरम बन्द एक मारिना फै. थां थौदो. मोनहैबागोन दे. Hotel मोनफैबाय. रङिया मोनफैबाय. थौदो. आयौ मायबा नानिया मम' जायो खोमा. जाबोनानै लांसै. जानांगौ दे. पेकिं खालामना लानोसै होनबा. थांसै जोंहा थांनो ओंखारबाय. मायबा लाखिबाय. बाजारावबो हाबैनोसै हा? कारवास माने गारि खालामो गेरेज.
이거 랑지가래 이거 불러. 한비야. sampai mau 먹고 사. 네, jangan no Fwilaibai ompray ni alasi baide jangan. No so sabam sebenarnya salengan itu ada yang dalam salengan. Jadi nolwari tanggasina, rai nih, angga be janjau kan ya sing sana ini mama ya, janjau kan menang, sini hantam gabai, sini hantam gabai, so itu karo dengan dia motor cycling karena benar na, so karo macam, baik lasi kam kan ada, angin kan nih, garah ini, garah sih. Sing kabre nolwari tanggasine. Cina orang cek ada. Seger. Bera ini tanggasine sing gua dios tangna gitu mun sini. Itu banpani jagasine gua dio dei jasede. Kayaknya जोङो थाङासै जाम्बु जासोदो होननानै बुंनायखाय गाबोन थांसिगोन जों गुवाहाटियाव नानिया फेन्सि बाजार नायनो फेन्सि बाजार गुवाहाटि थांनो मोनाखैनो ओंखायनो गाबोन जोङो गुवाहाटि फेन्सि बाजार बबेबा थांगोन जोङो स' दिनै जों दायो नलबारियाव थांगासिनो मबाइल फाहामनो थांगासिनो खासि मबाइल नै जों सानैबो ट्रेनसआव हाबबायदो बिसोर सानैया माबायाव थांदो मबाइलखौ फाहामनो लाना थांदो खाथियावनो ट्रेन्सनि खाथियावनो ओंखायनो ओरैनो टाइम पास खालामफैदो जों खानाया सल' नायनो फैदो टाइम पास खालामनो माबोरै मा मोजां मोननाय नों माबोरै मोजां मोननाय बयखौबो मोजां मोनदो औ सिम्पोललै मोजां नांदो पेटली हो गई मैं मोजां नुदों जिन्स लंपेन्टफोरदो गाननो आराम मोजां नांदो जोंनि रङियाव बेफोरबायदि मोजां सलायानो फैया कुर्ताफोरा नलबारियावसो मोजां फैयो बेखौ मोनसे बरिया सलाफोरानो फैया जोंनियाव लाबासो ना फैयासो मानो जादों केमेराया धुनिया शपिं खालामबायबा नलबारियावसो बायनांगौ ट्रेन्सआव शपिं खालामोबा ट्रेन्सआवसो मोजां नै इ फ्रक ट्राइ खालामना नायदों मोनसे मोजां नांनायखाय ट्राइ खालामना नायदों बरिया नुदों लंपेन्टबो दङ बरिया नुदों खिन्थु पातला स्रं सिङाव आरो गांसे गानबावनांगौ होमबासो इ कालारनि गोलाव मोजां नुगोन थान्दा बोथोर गरम बोथोर ना दा पातलानो बरिया गाननो आराम जागोन ओमफ्राय गांसे गानना नायनि नै दानि गानना नायनि आङो बेनो 2500 दामा सोर पाग्लाया 2500 होना लागोन आंनो लागोन जों जुस लोंनायदो फैनायखाय कसरि जानायदो जुस लोंनायदो जोङो दायो नलबारिनिफ्राय रिटार्न जागासिनो रङिया ओमफ्राय आंहा आयं जानो मोनबाय मामुआ फिसाज्ला मोनबायनो माने दहाय फुङावनो एडमिट खालामदोंमोन ओमफ्राय दायो आयं जाबाय आङो जों थांनो हायासै जा बहुद जाम जादोंनो बानपानि जादोंना दैबाना जादोंना ओंखायनो थांनो हायासै जोङो गाबोन समनियाफोरलागै नायनोसै थांनासो थाहैनांगोन आं सानसे I am so happy
Fwilaibai hayong baray. Ang hayong buray. Let's slow. One way sana deh je. नोंथांमोननोबो माहांखो दानो देखाय एक माजाबा देखायगोन आं थांगोन आं एक माजाबासो देखायगोन आं नोंसोरनो थांगासिनो 봐, 머리 하시지? 이들로 와.